हाग्रामा महिलारि सारा लाख लाख थाखा हरोमोन सासे गेदेरमानो भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। আর মহিলাবিলাকক আপুনি কি কাম দিব? মই যদি কওঁ যে চাকৰি কৰিব, আমি চাকৰি ইন্টাৰভিউ ওলালেও আমাৰ গাঁৱৰ মহিলাবিলাক সবে চাকৰি নাপায়। চিএম ছাৰে নাজানে এনেকুৱা গৰু কিয় ফালিব লাগে। স্বাস্থ্যৱান গৰুটো কিন্তু গাখীৰে নিদিয়ে। 4.5 বছৰ হ'ল। सानदों बुंलायदो माबाफोर माबाफोर जों मदद खालामनांगोन माबा सानदों नामा बिदि? आं बर'खौ मिथियो बुजियो किन्तु भाषण होनो एसे दिगदार जायो आरो आं बर'नि भाषण होगोन बा भुल करिले एतु 4.5 বছৰ গাখীৰে নিদিয়ে। लुफेरै सिमा लुफावना होफै बेखौ गनायखायाखै। आं सहि होनानै फैखादोंमोन। आं न'आव फैबायमोन सहि होला होननानै। डिसिआ प्रमद बर'नो एन्सार होआ। डिसिआ प्रमद बर'नो एन्सार होआ। प्रमद बर'नि एजेन्डाया गोदोनिफ्रायनो सिंगेल मोनसेल'। बियो माब्लाबाबो रायजोनि थाखाय जिबनाव सिन्था खालामगोन। खालि बेना बिटिसिनि सिफ जानाय बेल'। ओमफ्राय लेक्सारा आङो रायजो मोनागौमानि माब्लाबाबो आं भट दाराया। सिफ जाया, इएम मन्त्रि जाया, एमएलए जाया। बेखौ सोर बुङा? प्रमद बर'सो बुङो। गासैबो सोमावसारनाया राजखान्थिजों मोजां सोमोन्दो दङ, गोथौ सोमोन्दो दङ। डिसिआ प्रमद बर'नो एन्सार होआ। डिसिआ एन्सार होयो दिसपुराव। गतिके बे डिपार्टमेन्टखौ डिसिनाव हरनाय माने दिसपुराव थांफिनबाय, आसाम गभर्नमेन्टआव हरफिननाय जाबाय। दैदेनगिरिया गावनि पावारखौ अपोजासि सोरनोबा हरफिनो। दिनै प्रमद बर'आ अपोजासि बिराद गावखौ उदार देखायनो थाखाय डिसिखौ जोंनि इनभल्भमेन्टआव लाबोबाय होननानै देखायनो थाखाय बेखौ खालामदों। बेनि दारै प्रमद बर'आ बेक्तिगत जेबो लकसान जायाखै। राजखान्थियारि आफादजों आं थागोन ना थाला बर'फ्रा गाबनानै लाब गैया। दिनै बिटिआर सुक्तिया बर' जाथिखौ धंस खालामसिगोन। बबेनिफ्राय नुजाफैदों इउपिपिएल आजिर दिনত बिटिसि लाखिले जिखिब নহলে জিৰ' হ'ব পাৰে। बबेनिफ्राय नुजाफैदों ইউপিপিএল এতিয়া আমি অকলে নিৰ্বাচন খেলিম বুলি কওকচোন একবাৰ পাৰি নাকি সাহস আছে। ইউপিপিএল আজিৰ দিনত বিটিসি লাখিলে জিখিব নহলে জিৰ' হ'ব পাৰে। डक्टर धीरेन बर' सारा गले गले फन खालामदोंमोन जयेन जानो थाखाय एपिपि हानजायाव गोदानै जोनोम मोननाय बे एक्सएनडिपिफोरनि गोदान हानजायाव। नाथाय लटारि खेलनि जेंनाखौ लानानै बे गोदानै बर' हारिनि गेजेराव एक्सएनडिपिफ्रा एपिपि हानजा राजनीतिक बे हानजाखौ गोख्रों हानजा खालामनो थाखाय जाय लटारि खेलनि बदनामखौ लानानै डक्टर धीरेन बर' सारखौ जयेन खालामनाय जायाखै होननानै खोनानो मोनो। दोनथ'बाव एनडिएफबिखौ फोथायनानैसो पाब्लिकआ जाय सानसेयाव 300-400 हाजिरा मावनानै फैसा खामायग्रा बिसोरबो हायाबाबो बुक लादों। लटारि जायैनि सिगांनो एनडिएफबिफोर जाय जोबजानाय बैफोर एनआइए नांनायफोरनि केस बिसिनि न'खर 25,000खौ जों होखागोन गेदेर गेदेर चेक बानायनानै नोंसोरनो भिडिअ होदोब्रा नोंसिनि खोथामोन। आरो मोनसेया जाहैबाय गोथै रोगाग्रा आरो एम्बुलेन्स बेथ' जाथ'बाय बेखौ होगोन। लटारि जानानै 25,000 बै न'खर होगोनाथ' बे जोंनि साननानै लानायबावसो बिनि बाराबो जानो हागौ नैबे मोनसे खोथामोन। दा रायजोआ नोंसिनिफ्राय फैसाबो लुबैफिनबावाखैमोन। लुबैदोंमोन मोजां खेला मा सिखाव सेरेब खेलायाथ' ओरैबायदिसो जाहैबाय। आं नैबे भिडिअफोरखौ दामनांगौब्ला आरो दामनोबो गोनां जागोन नामाथाय बुंहरदोंना भिडिअखौ दाहरथ'सै रिमुभ खालामनो। आरे केस होयोना मायो नोंसोर होग्रोब्रा खिन्थु रिमुभ खालामनाय जानाय नङा। रायजोखौ फोथाय खेबस' खालामनो हायाथ' जोङो जाम्बा जाम्थाफोर बायदि एनडिएफबिनि मुं लानायखौ जोंबो गरम जानानै दे नोंथांमोननो फाननानै होनसै होननानै जोङो फानदों। दा रायजोखौ लानानैबाबो रायजोआथ' बुहुत मेसेज हरबाय कर्टआव थांनो नागिरनायखाय मा सिगि हरदों एमजे नोंहाबो दाय गोनां नोंबोथ' भिडिअ होदों। भिडिअखौ सोर होदों? नोंसोरसो। नोंसिनि पारमिसन मोनाबो जों होगोन। मा होनदोंमोन हेमेन ना थेमेन कर्टनिफ्राय पिएल होनानै पारमिसन मोनलांबायनो होफिननो हासिगोन भिडिअआ होदो। साथाम गेदेरमानि बुंनाय जाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बिटिआर एकर्डनि सायाव आरो प्रमद बर'खौ आसि थुनानै बुंनो हानाय गोरों दैदेनगिरि होननानै बुङोबा जोङो डक्टर धीरेन बर' सार आरो गेदेरमा खाम्फा सार आरो गेदेरमा चन्दन सार। जाय गेदेरमा साथामा जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद बाख्नायथाव दैदेनगिरि। जाय दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'खौ आसि थुनानै आरो बिटिआर एकर्डनि सायाव आसि थुनानै बुंनो हानाय गोरों दैदेनगिरि होननानै जों बुङोबा डक्टर धीरेन बर' सार आरो गेदेरमा चन्दन सार
आरो गेदेरमा खाम्फा सार चन्दन सार आरो खाम्फा सारखौ दोनथ'नानै थोंजोङै डक्टर धीरेन बर' सारनि सायाव आं फंनैसो बुंनो थाखाय आंनि चेनेलाव माखासे गारबोनाय समाव रायजो राजाफोरनिफ्राय खोनानो मोननाय आरो सिनियर जुनियर आरो एक्स एन डि बिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि गेजेरनिफ्राय खोनानो मोननाय रायजो राजाफोरनिफ्राय खोनानो मोननाय जोंनि बर' हारिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनिफ्राय खोनानो मोननाय मथे माखासे गारबोनाय समाव माखासे एक्स एन डि बिफोरनि जेंनानि जेरै आर्मि पुलिसजों जाय बिर जोहोलावा गावथार जाबाय गावनि गथ' गथाय गावनि अनसुलि बिसिया रान्दि जानानै थाबाय न'खरखौ सालायनो जोबोद खस्थ' गावनि गथ'खौ फोरोंनो जोबोद खस्थ' जायफोर जोबथेसालियाव थानाय गथ' गथाय आरो न'खरनि बिमा बिफा आरो गाव गावनि हिन्जाव बार फैयोबा न'नि अबस्थाया जोबोद गिथावना अखा बांखा फैयोबा अखा सेरो आरो फरायनायफोरनि माखासे जेंना आरो एक्स एन डि बिफोरनि केसनि जेंना जिखुनु जाया एक्स एन डि बिफोरनि थासारिनि जेंनानि सायाव लानानै आरो जायफोर बर' हारिनि गेजेराव बा बिटिसि बिटिआरनि गुबुन गुबुन जनजातिफोरनि माखासे जेंना मोननैसो डिस्ट्रिक्टआव माने गंसे गंसे एम्बुलेन्स गारि जायफ्रा दुखिया मानसि मेडिकेलनिफ्राय मालाबा समाव हरखाबै रुंसारि जायो बेमार जानानै जायफ्रा गावनि न'सिम एम्बुलेन्सखौ लांनो थाखाय गोथै सहखौ लांनो थाखाय आखायाव रां रुफा गैया बिथांमोननि थाखाय सुबिदा बे सुबिदाखौ माजों खोनानो मोननाय मथे लटारि खेल होनानै बे लटारिनि लाबजों माखासे उदालगुरिनि आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि आरो डक्टर धीरेन बर' सारबो लोगोआव दंफायोमोन बे लटारि कमिटियाव होननानै खोनानो मोनो रायजो राजाफोरनि खुगाजों आरो एक्स एन डि बिनि माखासे सिनियर जुनियर आरो एक्स एन डि बि गेदेरमा दैदेनगिरिफोरनिफ्राय खोनाफा माफा खोनानो मोननाय मथे माखासे लटारि खेलाव डक्टर धीरेन बर' सारबो दंफायोमोन आरो माखासे साफा सानै गुबुन डिस्ट्रिक्टनि पाब्लिक मानसिफोरबो दंफायोमोन आरो गुबुन गुबुन जनजातिफोरबो दंफायोमोन होननानै खोनानो मोनो बे लटारिनि लाबजों आं दहाय एसे सिगाङाव बुंखाबाय जायफोर जेलखानायाव दङ जायफोर आर्मि पुलिसजों गावथार जानानै रान्दि जानानै थानाय जायफोर माने सोलिनो गोब्राब आरो जायफोर मेडिकेलाव हरखाबै रुंसारि जायो बेमार जानानै बिथांमोनखौ गावनि न'सिम थाव सोनानै लांनो थाखाय एम्बुलेन्स डिस्ट्रिक्टआव गंसे ना गंनै बेबायदि रायजो राजाफोरनो सुबिदा खालामना होगोन लटारिनि लाबजों बेबायदि माखासे कमिटि दानानै एक्स एन डि बिफोरनि नामाव लटारि खेल इउटुबारफोरनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों खोनानो मोन्दोंमोन नाथाय थाखानाय एक्स एन डि बिफोरनि कमिटि प्राइमारि डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल कमिटिफोरनाव सोंना हुसिया सिनियर जुनियर गेदेरमा एक्स एन डि बिफोरनिफ्राय अथ'रिटि लायालासिनो लटारि खेलखौ एक्स एन डि बिफोरनि मुङाव ओरैनो एक्स एन डि बिफोरनि मुङै माने लटारि खेल बानसावनानै आरो माखासे सिनियर जुनियर एक्स एन डि बिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बिथांमोना एक्स एन डि बिनि मुङै जि हाबाफारि लादों मोजां जाथों आरो बे खामानि मावनो थांखि लानाया मोजां जागोन खोमा होननानै डिस्ट्रिक्टनि गेदेरमा दैदेनगिरि डिस्ट्रिक्टनि सिनियर गेदेरमा दैदेनगिरि आरो सिनियर जुनियर रायजो राजा रावबो जेबो बुङालासिनो एक्स एन डि बिफोरनि हेफाजाब मदद होनो होननानै लाख लाख लटारि बायदोंमोन बे लटारि फाननाय समाव बयबो नुसारदोंमोन एक्स एन डि बिफोरखौ गेदेरमा रायजो राजा आरो बिटिसि बिटिआर आरो आसामनि बाहेरा आरो इन्डियानि बाहेरायावबो एक्स एन डि बिफोरनि मुङै लटारि फाननायखौ बयबो गोसो गोथारै बायदोंमोन बे बायनाया जाहैबाय गावनि अबेबा लब जानानै गारि गुराखौ लब जानानै लटारिखौ लायाखै जाहाथे नोंबो आंबो गांफा गांनै लानानै लटारिखौ नों आंहा गांसे गांनै बायनानै जाहाथे एक्स एन डि बिफोरनि जायफोर जेलखानायाव थानाय बिथांमोननि न'खरनि माखासे जेंनाया सुस्रांजाथों आरो रायजो राजाफोरनि जायफोर दुखिया मानसिया मेडिकेलनिफ्राय गोथै सहखौ लांनो थाखाय हेफाजाब मदद मोनथों आरो जायफोर एक्स एन डि बिफोरनि केस गोनां बिथांमोननि माखासे केसफोरनि जेंनायाव हेफाजाब मदद मोनथों आरो जायफोर सोलिनो गोब्राब एक्स एन डि बिफोरनि न'खराव बिथांमोननि न'खरखौ हेफाजाब मदद होगोन होननायखाय बिथांमोनाबो हेफाजाब मदद मोनथों होननानै बयबो बायसावदोंमोन बे समाव बयबो बुजिनो हादोंमोन एक्स एन डि बिफोरनि दुखु दाहाखौ बयबो अननाय दं आरो हेफाजाब मदद होनानै गोसो गोथारै लटारिखौ बायदोंमोन नाथाय एक्स एन डि बिफोरनि बेनारखौ लाफानानै
आरो XNDP-नि सेन्ट्रेल कमिटि आरो डिस्ट्रिक्ट कमिटि आरो आन्सलिक कमिटि रावनावबो अथरिटि लायालासिनो लटारि खेलखौ होदोंमोन। बे होनाय कमिटियाव डक्टर धीरेन बर' सारबो लोगोआव दंफायोमोन होननानै खोनानो मोनो। गुबुन गुबुन माखासे जातिनि मानसि आरो माखासे पाब्लिक मानसिफोर दंफायोमोन। बिथांमोना लटारिखौबो 420 माने नंखायफ्ला लटारि फाननानै बिथांमोना माखासे रांखौ लुथिदोंसो होननानै खोनानो मोनो। बे लटारिया माने लिगेल लटारि खालामासै। सोरबा रायजो राजाफोरनो एम्बुलेन्स होगोन होननानै बुंदोंमोन। बे एम्बुलेन्स गारिखौ होमारखो ना होमाराखै होदोंबा आं निमाहा बियो। आरो जायफोर XNDP जेलाव दंमोन बिथांमोननि न'खराव जायफ्रा जोबोद न'खरा गाज्रि बिथांमोननो न' लुना होगोन। जायफोर गावथार जानाय आर्मि पुलिसजों रान्दि जानानै थानाय बिथांमोननो हेफाजाब मदद होगोन होनना बुंदोंमोन। जायफ्रा केस गोनां बिथांमोना कर्ट थारिख मारिनो थाखाय बिथांमोननि केसआव माखासे हेफाजाब मदद होगोन होनना बुंदोंमोन। बिथांमोनखौ हेफाजाब मदद होदोंना होआखै होदोंबा आं निमाहा बियो। बेबायदिनो माखासे जेंनाखौ लानानै रायजो राजाफ्रा डक्टर धीरेन बर' सारखौ जोबोद रायजो राजाफ्रा XNDP-फोरनि बेनारखौ लानानै लटारि खेलनि सायाव डक्टर धीरेन बर' सारखौ रायजो राजाफ्रा गाज्रि मोननानै दंमोन। आरो गुबुन गुबुन माखासे BTC बिटिआराव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि गुबुन गुबुन जातिफ्राबो डक्टर धीरेन बर' सारखौ गाज्रि मोननानै दंमोन होननानै खोनानो मोनो। बेफोरबायदि माखासे रायजोजों गाज्रि मोनजानाय खामानिखौ मावनायखायनो माखासे समाव गोदानै XNDP-फ्रा राजनितिक APP हान्जाखौ जोनोम होदोंमोन। बे हान्जायाव डक्टर धीरेन बर' सारा गावखौ मोजां बिबानाव होगोन बा होयोबा गावबो बे पार्टियाव जयेन जानो होननानै खबर लादोंमोन। माखासे XNDP-नि सिनियर जुनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरनाव आरो रायजो राजाफोरनिफ्राय मोनथिनो मोननाय मथे बे गोदानै जोनोम मोननाय APP हान्जायाव बिबान होयोबा जयेन जागोन होननानै माखासे रायजो राजाफोरनिफ्राय मोनथिनो मोनो। बेबायदि मोनथिनो मोननायाव जायफोर बे गोदानै राजनितिक हान्जाखौ जोनोम होनाय सिनियर जुनियर आरो XNDP-नि दैदेनगिरिफ्रा जायफोर रायजोजों गाज्रि मोनजानाय आरो XNDP-फोरनि बेनारखौ लानानै आरो सेन्ट्रेल कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि आरो आन्सलिक कमिटि बेबायदि कमिटि थासेयाव XNDP-फोरनि बेनारखौ लानानै लटारि फानोबा रायजो राजाफोरजों नंखायफ्ला माखासे फावथिना खालायनानै थगायसुला माखासे खामानि मावोबा रायजो राजाया गाज्रि मोननानै थायो। बेबायदि मानसिखौ जुदि बे गोदान राजनितिक हान्जायाव लाफायोबा रायजो राजाया गाज्रि मोननो हागौ होननानै बे APP हान्जानि सिनियर जुनियर आरो बिबानाव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ उननि समफ्राव रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ जुदि गाज्रि मोननाय आरो दुखु मोननाया बिथांमोननि सायाव कनसिडार होयोबा बिथांमोनखौ बे गोदान राजनितिक हान्जायाव जाहाथे सुबिदा होनाय जागोन होननानैसो सावरायबाय थानाय जादोंमोन होननानै खोनानो मोनो। बे गोदान हादान लटारि खेलनि XNDP-फोरनि बेनारखौ लानानै नंखायफ्ला लटारि होनानै रायजो राजाफ्रा गाज्रि मोननानै थानाय बेबायदि माखासे थगायसुला दैदेनगिरिखौ जुदि बे गोदान राजनितिक हान्जायाव लाफायोबा बे गोदान राजनितिक हान्जाखौ रायजो राजाफ्रा दुखु मोनगोन, गुबुन गुबुन हारिया दुखु मोनगोन होननानै डक्टर धीरेन बर' सारखौ बे गोदान राजनितिक हान्जायाव लाफाथ'नाय जायाखैमोन होननानै खोनानो मोनो। दा जों खोनानो मोनदों जायफोर दा गोहो खुंथायाव थानाय माखासे बिबानाव थानाय आरो बिबानाव गैयै UPPनि माखासे सिनियर जुनियर जायफ्रा बै समनिफ्रायनो गोहोआव थानाय समनिफ्राय आरो बे गोहो खुंथायाव थायैनि सिगांनिफ्रायनो UPP खालायबोनाय बिथांमोनहा माखासे दानि जायफोर बिबानाव थानाय UPPआव बिथांमोननि सभाब आरो बिथांमोननि खामानि मावनाय जोबोद रायजो राजाफोरजों मोजां मोनजानाय खामानि आरो गोरोबलायनानै खामानि मावनाय बिथांमोनाव आखल गैया। बिनि थाखायनो सोरबा XNDP-नि बेनाराव थांनानै दानि गोहो खुंथायाव जायफोर प्रमद बर'जों दं सोरबा XNDP-नि गेदेरमा जायफोर बिबानाव दं बिथांमोनाबो उननि समाव फैगोन होननानैसो खबर मोननाय जादों। आरो माखासे UPPआव बिबानाव थानाय रायजो राजाफोरनि बिथांमोनाबो बे गोदान हान्जायावसो फैगोन उननि समाव होननानै खबर मोननाय जादों। दा माखासे बिथांमोनहा बे गोदान राजनितिक हान्जायाव फैनो थाखायसो बिथांमोना जगाजग लाबाय थादों होननानै जों खोनानो मोनदों। दा बे खोनानो मोननाय आरो रायजो राजाफोरनि मोननै UPPL आरो BPF-खौ पार्टि मोननैबो जोंनि बर'नि गोख्रों खामानि मावग्रा हान्जा, नाथाय माखासे गेदेरमा दैदेनगिरिफोरनि आखलासो बानजाया
आरो बिथांमोननि जायफोर साफा सानै दैदेनगिरिफोरनि आखलनि थाखायसो बे मोननै हान्जाखौ नागारनानै नैबे गोदान हान्जायाव AFP-B हान्जायाव जयेन जाफैनो थाखाय बयबो लामा लादों बेखौ जों खोनानो मोनबाय थादों। बे समावनो आरो डक्टर दिरेन बर' सारा माब्रै प्रमद बर'जों जयेन जाहैखो आरो प्रमद बर' सारा जाय गावखौ साननि हरनि बखिग्रा आरो बिटिआर एकर्डनि सायाव बखिग्रा दैदेनगिरिफोरखौ बुथुमनो हादों बे जोबोद बाख्नायथाव। जेरै खाम्फा सार, चन्दन सार आरो डक्टर दिरेन बर' सार बे साथाम गेदेरमाखौ रायजो राजाफ्रा मोजाङै बिजिरनानै नाय। बिथांमोनाथ' सान हर बुंदोंमोन आरो जाय बिथांमोनखौ जों माखासे समाव BPF नि माखासे सिनियर जुनियर आरो बिबानाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफोरनिफ्राय खोनानो मोननाय मथे बै समाव बिथांमोना BPF हान्जायाव थानाय समाव जोबोर अलसियामोन आरो रायजो राजाफोरनि जेंनायाव सोरनिबा जेंनाफ्राव बिथांमोना मालाबाबो खोनासङामोन आरो सोरनिबा खैफोद आफोदाव बिथांमोना हेफाजाब मदद होआमोन। हाग्रामा महिलारि सारा गावनो जेरैबो खारदिंनानै सोरनिबा खैफोद आफोदाव हाग्रामा महिलारि सारा खोनासंनो गोनां जायोमोन आरो गावनो ओरै थांलाय ओरै फैलाय हर सान खस्थ' खालायनानै बयनिबो जेंनायाव हेफाजाब मदद होनो गोनां जायोमोन होननानै खोनानो मोनदों। आरो बै समाव जों खोनानो मोननाय मथे डक्टर दिरेन बर' सारनो जेब्ला NDP-नि सेंग्राफ्रा 6 फाइराव थानाय समाव सरकारनिफ्राय 4000 ना 3000 दरमाहा मोनोमोन। बे 3000 दरमाहाजों गावनि गाननाय जोमनाय आरो गावनि देलायनाय आरो बेजोंनो जानो गोनां जायोमोन। बे 3000 ना 4000 दरमाहाजों ex-NDP-फ्रा बे दरमाहाजों जोबोद खस्थ' जायोमोन ex-NDP-फ्रा जेब्ला 6 फाइराव केम्पआव थानाय समाव 3000 जों जानोसो ना ड्रेस बायनो ना बेमार सेमार जायोबा बेबायदि जायोमोन जोंना। बे समाव केम्पआव थानाय ex-NDP-फ्रा गावनि न'खराव माखासे सम न'खरनि बिमा बिफा आरो गावनि केम्पआव थानाय समाव बेमार जानाय समाव ट्रिटमेन्ट लानो थाखाय गावनि न'आव थांनानै बिमा बिफाखौ माखासे बिमा बिफा बेमार जानाय समाव एसे खबर लानो थाखाय न'सिम दैथायहरनो थाखाय आखायाव फैसा गैया होननानै हाग्रामा महिलारि सारनिसिम खबर दैथायहैयोमोन बा केम्पनि माखासे जेंनाखौ लानानै ex-NDP-फोरनि जेंनाखौ लानानै हाग्रामा महिलारि सारनो बे खबरखौ होयोमोन आरो हाग्रामा महिलारि सारा ex-NDP-फोरनि जेंनाखौ सोरनिबा केस सोरनिबा लोमजानानै थानाय बेमार सेमार बेफोरखौ खोनानानै डक्टर दिरेन बर' सारनि आखायाव फैसाखौ लाख लाख थाखा हरोमोन जाहैदों जोंनि खोनानो मोननाय मथे। जायफोर क'क्राझार केम्प बरपेटा केम्प गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव ex-NDP-फोरनि केम्प दंमोन बै समाव बिटिआर एकर्ड जायनि सिगां 6 फाइर केम्प बेफोराव माने लोमजानानै थानाय केम्प सलायनो आरो गाननाय जोमनाय बेफोरखौ हाग्रामा महिलारि सारा जोबोद हेफाजाब मदद ex-NDP-फोरनो बेमार नायनानै लाथों आरो केसफोराव थांनो थाखाय आरो केम्पखौ मोजाङै सालायथों होननानै डक्टर दिरेन बर' सारनि आखायाव लाख लाख थाखा फैसा हाग्रामा महिलारि सारा हरोमोन। मना कि मना बेग कि बेग बेबायदि लाख लाख थाखाखौ डक्टर दिरेन बर' सारनो हरोमोन होननानै खोनानो मोनो। BPF पार्टीनि गेदेरमा दैदेनगिरि आरो सिनियर जुनियर BPF पार्टीनिफ्राय आरो रायजो राजाफोरनिफ्राय बे डक्टर दिरेन बर' सारा जुदि हाग्रामा महिलारि सारनिफ्राय मोनबोमारदोंबा सोरबा केम्पआव थानाय ex-NDP-फ्रा डक्टर दिरेन बर' सारनिफ्राय बेमार नायनो आरो केसआव थांनो आरो बिमा बिफा लोमजानाय समाव केम्पनिफ्राय थांनानै सुथि लानानै जेब्ला न'खराव गावनि बिमा बिफानि न'खरनि जेंनायाव थांनो थाखाय डक्टर दिरेन बर' सारा सेंग्राफोरनो ex-NDP सेंग्राफोरनो गारि भारा थाखा फैसा हरोमोन नामा? रावबो खिथानो रोंनाय नङा। डक्टर दिरेन बर' सारा सोर सेंग्राफोरनो ट्रिटमेन्टनि नामाव आरो माखासे न'आव थांनो थाखाय सुथि लायो बे समाव थाखा फैसा हरोमोन नामा? सोरबाफोर सेंग्राफ्रा जुदि डक्टर दिरेन बर' सारनिफ्राय मोनदोंबा आंनि निमाहा बियो। बे बाथ्राया सैथोमारबा आंनि निमाहा बियो। डक्टर दिरेन बर' सारा बै समाव ex-NDP-फोरनि जेंनाखौ लानानै हाग्रामा महिलारि सारनो खिथाहैयोमोन नामा? आरो बे डक्टर दिरेन बर' सारनि खिथाहैनायाव हाग्रामा महिलारि सारा लाख लाख थाखा हरमारोमोनदां खोनानो मोननाय मथे। हरमारोमोनबा हाग्रामा महिलारि सारा बेसेबां बाख्नायथाव खामानि मावदोंमोन ex-NDP-फोरनि थाखाय आरो ex-NDP-फोरनि थाखायल' नङा रायजो राजाफोरनि बेमारनि जेंनाफ्राव 10,000निफ्राय 10 लाखसिम हाग्रामा महिलारि सारा सोरबा बेमार जानानै दं होननानै खिथाहैयोबा 10,000 20,000 50,000 1 लाख 2 लाख 3 लाख 5 लाख 10 लाख बेबायदि बेमार नायनो थाखाय हेफाजाब मदद
रायजो राजाफोरनो सोरबा एक्सपेक्टिफोरनो सोरबा भलन्टियार आबसुनो जायखिजाया बिटिसि बिटिआराव थानाय आरो बिटिसि बिटिआरनि बाहेरायाव थानाय सोरबाफोर बेमार सेमार जानानै सोरबाफोर जेंनानि सायाव गोलैसोयोबा गावनि खाथियाव फोरमायहैयोबा सोरबा एक्सएनडिबिफोरनि थाखायल' नङा बयनोबो बेमार सेमार जायोबा जेंना जायोबा हाग्रामा महिलारि सारा थाखा फैसा हेफाजाब मदद हरोमोन होननानै जों खोनानो मोनो। डक्टर धीरेन बर' सारा हाग्रामा महिलारि सार हरमारदोंबा बे थाखा फैसाखौ बबेयाव खरस खालायखो, बबे खेमाव गाननाय जोमनाय बायना होखो, बबे खेमाव बेमार नायनो थाखाय राननानै होखो जुदि नंमारगौबा जोंनि खोनानो मोननाय मथे। जोबथारनायाव आं फंसे बाथ्राखौ आं बुंबावबाय, बे गोदान एक्सएनडिबिनि गोदान हान्जायाव डक्टर धीरेन बर' सारा जयेन जानो थाखाय खबर लादोंमोन होननानै खोनानो मोनो। नाथाय बे गोदान हान्जानि जायफोर बिबानाव थानाय जायफोर रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजानाय खामानि मावनानै लटारि खेलखौ एक्सएनडिबिनि मुङाव नंखायफ्ला लटारि खेल होनानै लाख लाख थाखा जादों आरो लटारि खेलाबो 2 नम्बर जादों होननानै खोनानो मोन्दों। बे समाव जुदि डक्टर धीरेन बर' साराबो जुदि बे लटारिनि कमिटियाव दंमारोबा बेथ' जोबोद रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजानाय खामानि जादों नङा होमबा? बिनि थाखायनो बे गोदान राजनितिक हान्जानि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बेबायदि माखासे गाज्रि खामानि मावग्रा दैदेनगिरिखौ बे गोदान राजनितिक हान्जायाव लाफायोबा रायजो राजाफ्रा गाज्रि मोनगौमोन। बिनि थाखायनो जगाजग लाबाय थादोंबाबो डक्टर धीरेन बर' सारखौ बे गोदान हान्जायाव डक्टर धीरेन बर' सारखौ लाफाथ'नाय जायाखैमोन होननानै मोनथिनो मोननाय जायो।